नाम नोंनि YouTube चेनेला? खुलुमबाय आंनि YouTube चेनेला जेबि YouTube चेनेल ओमफ्राय जेनेबा दे दे जों आं दानगोन ना उनावहाय दानना जरायना होगोन आङो दे अ नै देलायबायसो थाबाय माबायाव केमेरायाव नायनानै पहले ही फैसला कर ले ये 50 शेड्स ऑफ बकचोदी मुझे समझ में नहीं आ रही है क्या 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 चाहिए क्या किस चीज की जरूरत है तुझे हेलो गाइस खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय नैबे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो बर्थमान मोजाङैनो दङ दासो माने ड्रेसिं खालामजानो नागिरदों ड्रेसिं उन्दुनानै दङ ड्रेसिं खालामनो रेडिनो नै दैसायाबो उन्दुदों गाराय सुनो नागिरदों आरो मानसि फैगासिनो दं सुग्रा स' आं दिनै मा आंनि भिडिअआ दिनै ब्लग जागोन माने आसा थाबाय नोंथांमोना जोबजासे नायलांगोन होननानै माने दिनैहाय मा मावदों आरो आंनि सासे बिबोनांबो फैनो नागिरदों आलासिबो दंफैयो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो इन्टारेस्टेडबा सोलो नै आंनि उदैनि सिलाया खेवबाय सुबाय मोनसे सुग्रा मुलि बथल दं आरो मुलि बथल बेजोंहाय गोजा गोजा जायो थै बायदि बेजों सुबाय इनफेक्सन जानो हाया जाहाथे बेजों सुनांगौ आरोखि अन्नानै आंनि भिडिअखौहाय बिदि गाराय सुनायखौ देखायनायखौहाय गाज्रि दामोन मानोना आं देखायदों बयहाबो जायो नालाय बिनिखायनो जाहाथे बयबो नुयो सोलोङो मिन्थियो बिनि थाखायसो आं देखायनाय जादों आरोखि सुखांनानै मलम फुनबाय बे गारायावहाय एसे रानहांबाय आरो गाराया बारा माबा गैला बे दागफोरखौहाय लासै माबानो थिनदों आरो नङाबा दोलाबा मोनजानो इनफेक्सन जाजानो गिदों जोब्बायानो सामफ्रामबो सुबाय थानांगौ सुनानै आरो बेबायदि बेन्डेज खाथबबावनांगौसो जाहाथे हाद्रि बाला हाबैनि बेबायदि आरोखि नङाबा इनफेक्सन जायो नालाय बेबायदि बेन्डेजजों सिथाबनानै लानांगौ मा ओंख्रि जोंहा लाफा गोफार जानोसै दिनै लाफा गोफार लाफा गोफारबो होनो गोबाबबो होनो न'निनो लाफा जोंहा दैसाजों जों दोंसे गान खननोसै गान ना दैसा गसाइ गावथि नालिनि नोंस्रा नोम्फाया गारि ड्राइभार नोंस्रा नोमाया इउटुबारनो इनिखि गिनथावथाव सोनाफोर आंजों नोंसोरजों भिडिअ बानायथाव ना सोनाफोर ब्लग भिडिअ बानायथाव जाखा गाना जोंना दैसाजों आंजों देन्जारखा गानाहाय फाग्लासो आलासि फैदों जोंनावहाय आमिन खाथानि देबजित थाबावा बे देबजितखौ सिनायखाबाय आगोलाव आंनि भिडिअ नुदोंना जाय आंनि भिडिअखौ नायदों बेखौ सिनायखागोन आरो देबजितखौ आंनि भिडिअ आलासि फैदों जोंनावहाय नै ओंखाम मोनजाबाय मा ओंख्रि मोनजाखो हांसो ओमफ्राय ना दाउ अमा आलु जहल आरो लाफा दोलोआलाय लाफा दोलो आयो थाया दै सारनाया माला एप्रिल नै फिसालाया फिसाखौ सिनायथारो नायसै नोङो हालि मालायनि फिसाखौ जोंखि नेपालि गुफुरखा साबारि नायसै थुला फिसाबारि खावना लायगोरनाय आंना बांद्रायबा नायनाया नायसै बागै गन्थङा नै बेजों एखे नै बिनि गन्थंजों एखे आं नाय जोंना दैसा ब्रह्मआ दैसा बिबौजों बामजादों जोंना दैसाया सोमज्रोजोसोलै जोंनाबो गन्थङा नाब्लाहां दैसाना एसे
बसुमतारी मोखाङावहाय ओमफ्राय बेनाबो इउटुब चेनेल दङ बिथांनि इउटुब चेनेलनि मुङा जाहैबाय जेबि इउटुब चेनेल बिथाङा गोदानसो भिडिअ हगारो गावनि जेनेबा गावनि ब्लग हगारो आरो जेनेबा गावनि लाइफनि बारै गाव अबाव थांनाय अबाव जानाय अबाव थानाय बेफोरखौ हगारो नोंथांमोना जाय सापर्ट गैया जेबि इउटुब चेनेलजोंहाय नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आंनि भिडिअनि गेजेरजों आङो आंनि डिसक्रिपसनावहाय बिनि लिंकखौ होनानै होगोन स' गावनिफ्राय एसे खोनासंनानै लादो मा हगारो मा नाम नोंनि इउटुब चेनेला आंनि मुङा जिलि बसुमतारी आंहाबो इउटुब चेनेल दं आंनि इउटुब चेनेलनि मुङा जेबि इउटुब चेनेल गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय बाजैनि चेनेल नोंथां नायगिरिफोर मन्जुलि ब्रह्म इउटुब चेनेल नोंथांनिसिम खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आंखौबो सापर्ट खालामना होदो जेरै आंनि भिडिअफ्रा बेरायनाय बा माबा मोनसे थांनाय ओमफ्राय प्लास बे मावनायफोरनि बारै आरो बिजनेस ग्र' खालामनायनि बारै खोन्थालांनो नाजागोन ओमफ्राय जेनेबा लाइफआव स्ट्रागोला माबायदि जाबोयो सिगांनिफ्राय उन्दैनिफ्राय बेनि बारै आं बर'जों बर' सापर्ट होलायदो लोगोफोर जोंनि बर'फोरा इउटुबारफोरा बिराद खम आरोखि ना मालाय हरै अन्य देशफोरा मोनसे इउटुब चेनेल नंबां जाम्बां हगारबाथाय आयो लाइकफ्रानो बेसेबां फैयो 10K 11K 8 मिलियन नायनाय भिउसफोरा नङैयानो फैयो ओमफ्राय जोंना आरो नायलाया गावजों गाव ना आंनाथ' 100नि बारायानो फैनो नागिरा खुनुरुखुमसो माबा भिउसफोरानो आरोखि ना लाइकफोराथ' 38 50 बिदि फैलाबायो आरो लाइकआबो खम थ' बर'जों बर' सापर्ट होलायदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय इन्टारेस्ट मोनो नायलांबाय थादो होमबालाय जोंना दैसाया आलासिजों बाम जादों दैसाया आनै आलासि जोंखौ बाजै जाबाय नालाय दैसा नों सोरजों बाम जादों आलासिजों बाम जादों बेना मोखां सुवाखै दैसाया दाबो आर'नाइ गानलायलायदों आंनि फिसायानो दैसा ओइ दैसा खोनाबावदोंसो नुवाखै दे आर'नाइ गानहोदो दे दैसानो दा 20 थाखानि एमबि सोनानै दोनैया Papa. Aduh. Papa. Jerai bahasa Sunda. Aduh. Laksmiया नै आलासिजों खानाय हास' जानो नागिरदों दिनैहाय खानाय हास'नानै लाखिनो एसेनो बिनि खानाया ओरैबायदि मोजां ना लक्ष्मीनि खानाया बोनाय बायदि नायलाय नों स्लिम बोनाय बायदि जा मोजां ओंखायनो आं हास'नानै होनो बायो आरोना होमबाबो बिजौना बिबार बारनायखाय बे बिमानैनोनो एसे हास' होनाय जाहैबाय आरो एसेल' हास' होदों ओरैनो सिम्पोलनो
बिबार बारदों आरोना बिजौआ बोनाय बायदि स्ट्राइट का बेना माबाया खानाया ओरैबायदि गोथों मोजांनो देनांबो नांनाय नङा खानायाव फैसा गारनांनाय नङा जोंहा बिफा बिमाया